फास्ला बुंनो मोनदा जोब्बायलै दिनैनिफ्राय फैला बेनो जे जोंनि बिबाना जाहैबाय जों एमएलए बा आं दा स्पिकार रायजो राजानि माने जेफोर आंखाल बेखौ सुफुंनानै होनाय दा आंखौ बे नागिजुलि बियाब बाथौ गौथुमा आगोलनिफ्रायनो बुंबाय थादोंमोन जे बिथांमोना जि थानसालि लुदों बेवहाय एसे अनसुंथाइ मोनदेरबा बिथांमोननि खामानिया गोबां आवगायगोन बे हिसाबै आं बिथांमोननो बाथ्रा होदोंमोन आरो दिनै आङो 5 लाख रांनि चेक होफैबाय बिथांमोननो आं गावखौनो गोजोननाय मोनदों बे धोरोमारि मोनसे गोथार जि खामानि लादों बेवहाय आंबो बिनि बाहागो जादेरनो हानायनि थाखाय आरोखि दा आं बेखौल' हास्थायो लुबैयो जोंनि समाजाव आरो नागाजुलि बियाब बाथौ गौथुमावबो जे जों जेरै बिराद गोसो होनानै गावनि धोरोमखौ सिबिनो लादों बे बेलायाव खालि थानसालि लुनायावल' बिजि थायाजासे सानफ्रोमबोनि जिउआव जोङो धोरोमखौ सिबिनायावबो जाहाथे बयबो नांस्थाबो प्रतेक मंगलबारावनो जोङो आफा बोराइ बाथौखौ मुं लायो बेखौ जों बाख्नायो बेनाव जों आर'ज गाबो बिनिफ्राय जोङो जेब्लायबो बोर बियो ओंखायनो बे सानाव जोङो गावनि बेक्तिगत खामानि दामानिखौ दोननानै बयबो थानसालियाव फैनांगौ थि समावनो जोंहा बे खालि सरकारि माने बन्द गैया खायफाया बेफार बानिज्यबो खालामो आबादबो मावो खायफाया साख्रिबो मावो खायफा फरायसालियाव थाङो ओंखायनो जों समखौ एडजास्ट खालामनांगोन आफा बोराइ बाथौनि थाखायबो ओंखायनो फुंनि 5 बाजियाव जों बयबो न'आव सिखारनानै फुंनि 6 बाजियाव जों न'खराव गथ' गथाय फोजास्रांनानै जोङो न'खरनि आलारि बाथि सावनायखौ खालामनानै खुलुमस्रांनानै जोङो 6:30 बाजियाव जोङो गामिनि थानसालियाव बयबो सफैनांगौ आरो 7 बाजिनाय लोगो लोगो जों गामिनि थानसालियाव आर'ज गाबनांगौ 8 बाजिसिम आरो जायफ्रा गावनि गोबां एंगारहायै खामानि दं बिसोर 8 बाजिनि उनाव गावबा गावनि खामानियाव थांनो हायो आरो जायफ्रा बेबायदि इमारजेन्सि गैया बिसोर आरोबाव 1 घन्टासो आफा बोराइ बाथौनि मुङै बेवहाय आवरायनो हायो बेवहाय आर'ज गाबनो हायो बेवहाय गाबख'नो हायो बायदिसिना बोसोन होलायनो हायो सावरायलायनो हायो बेबायदिखौ जाहाथे नागिजुलि बियाब बाथौआ फैगौ मंगलबारनिफ्राय खालामो गासै गामियावनो जे जोङो आफा बोराइ बाथौनो जि बाथ्रा होदों बेबायदिनो जों बिथांनि मुं लानाय सिबिनायखौ जों खोथा होनाय बायदि जाहाथे जों मावफुंलाङो आरो बेखौल' आङो हास्थायदों बेखौल' आं लुबैदों आरो आं मिजिं थिदों जे बेखौ बिथांमोना मावफुंनो हागोन